थांनाय 1987 आव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिनि थामोनथा आरो बिनि रैखाथि जौगाथायनि थाखाय मोनसे सेपारेट स्टेट जि बड'लेण्ड रायजो बे रायजोखौ हास्थायनानै गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय जि मुलुगनां मोनसे गेदेरथार सोमावसारनाय जागायजेनदोंमोन। बिनि सान्थौ आरो सानस्रिया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव फैयै फैयै मोनथाम एकर्डआ किन्तु बर' फरायसा आफादनिफ्राय थोंजोङै एबा खेंस्लायैबाबो जानानै फैदों। आरो माने बिखेखकै नैबे थामथि एकर्डआ थोंजोङै बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो मोनसे गोजोन सुक्ति जादों। आरो बे गोजोन सुक्तिनि गेजेरजों मोननै एकर्डआव थालांनाय जिथुनिखि जोंनि सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि जि सिमां, बे सिमाङा मोगथां महराव मोननो थांगासिनो दङ। आरो जोङो बिटिआरआव दिनै हाबसननायनि थाखाय आरोबाव गोबां खामानि मावनो दंबावो। बेयाव थानाय एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप आरो थालांनाय गामिफोरखौ सोसननाय आरो जोङो मोननांगौ जिनिखि मोननांगौ एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपफोर, बे सेटआपखौ जाफुंहोनो थाखाय जोङो खौसेयैनो जायनि गेजेरजों जोङो बेखौ मोनफुंनो हागोन होननानै जोंहा माने फोथायनाय दं। मानो होनोबा मोनसे सुक्तिया बे सागानगिरिफोरनि सायावसो मोनसे सोनारो। आरो बे सागानगिरिफ्रा दिनै सेरखाय बेरेखाय जाना दंबाबो गासैबो सागानगिरिया मोनसे प्लेटफर्माव दिनै ज' जाफैदों आरो फोथायनाय दं। आरो आंबो बेनि गायसनगिरि, आनडिभाइडेड सनितपुर डिस्ट्रिक्टनि गायसनगिरि बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै आरो बे हाबायाव बाहागो लानानै फिनिशिं खालामनो थाखाय आङो दिनै प्रमद बर'नि दैदेननाय जि इउपिपिएल मोनसे समनि एबसुनि आफादगिरि, बे आफादगिरिनि दैदेननायाव आरो दिपन बर'आ जिहेतुके दा एक्जिस्टिं बे खामानि मावनो एसे मैखोम बाहागो लादों। आरो बे खामानियाव आंबो बाहागो लानानै बे फिनिशिंआव मोनसे मदद होफानो थाखाय आं दिनै गुबुन दोलोनिफ्राय भटार गैयैफोरखौनो फालिनानै वेलकाम खालामदों आरो लोगोसे जौ जुवाजों गोदो होनाय खालामदों। मा बुंगोन, मा खावलायगोन? बे जिनिसा जोंनि रायजोफ्राबो एसे बुजिनांगोन। आरो जौ जुवाफ्राथ' दिनैनि नङा, बे कालसारा गोदोनिफ्रायनो जाबोबाय। बिहेखे बे बर'नि राजखान्थियाव गैयामोन। बियो बुंनो थाङोबा राष्ट्रीय दोलोफोरनि कालसाराव दङमोन, कंग्रेसनि कालसाराव बिहेखे गोबांसिनमोन। बे कालसारा दिनै बर' माहारिनि गेजेरावबो हाबबाय। आरो बे कालसारखौ जोङो दिनै जाखांफुनाय सेंग्रा गोहोआ लासैनो फोजोबलाङोबासो बे जोंनि मोनसे गोग्गो आरो गोथार समाज जों मोननो हागोन। बे समाव दोनस्रि समाजाव जोङो गुफुरनि जानानै गिबि खेब भट होदों गुफुरनि रायजो राजाफोरखौ। दा दोनस्रि समस्तियाव दिनै जोंनि गहपुरनि भटारफ्रा गिबि खेबनि थाखाय भट होनो थांगासिनो थानायाव जोंनि गहपुरनि हालामनि जानानै बिहेखे आंनि गामियाबो हाबनाय हिसाबै आङो गासैबो धोनस्रि समस्तिनि जोंनि गहपुर हालामनि गासैबो भटारफोरखौ खावलायगोन जे जोङो जाय आफादनि गेजेरजों जायनि मददजों जोङो बे धोनस्रि समस्तियाव हाबनो हादों आरो हाबनायनिबो आरो माखासे खामानि दंबावो, जाय दोलोआ खामानि मावदों। दिनै हमना ला बर' फरायसा आफादनि मोनसे स्टेक हल्डार हिसाबै बिनि सापर्टजोंनो मोनसे समनि आफादगिरि प्रमद बर' दं। बिनि दैदेननाय जिथुनाखि आबसुआ माने डाइरेक्ट इनडाइरेक्ट जिहेतुके बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ राजनितिक गोहोखौ जों नांगौ होननानै मोनसे एबसुखौ जाहाथे माहारि आफादबाबो मालाबा समाव जोङो खेंस्लायैबाबो राजखान्थि हान्जाखौ माने मदद होबोबासो जोंनि साननाया जाफुंगोन होननानै बुंनायलाय जोङो डाइरेक्ट इनडाइरेक्ट माने जोङो बे आबसुआ जाय दोलोखौ मदद खालामो बा माहारियारि आफाद, आबसुल' नङा, बर' साहित्य सभा माहारि आफाद आरो गुबुन गुबुन माहारि आफादा जायखौ खुंथाय गोहोआव लाबोबा जोंहा मदद जायो, बेखौनो होनो थाखाय आं खावलायदों। आरो बे खेत्रआव जों रोखा नुनो मोनो जे इउपिएल दोलोआ दिनै बर' साहित्य सभा बा गुबुन माहारि आफादफ्रा दिनै सायख'दों। आरो बेयावनो मोनसे गोजोनखौथ' बुंनांगोन। जोङो गुबुन गुबुन थासारियाव जोङो गोदोनिफ्राय 17 बोसोराव आं सोरखौबा बुंनो साना, खारन जिथुनिखि हम मिनिस्ट्रिनि पुलिसनि जिथु गोहोआ जोंनि फिसा काउन्सिलाव गैयामोन, जों रावखौबो दाय होनो हाया। खिन्थु गासैबोनि नाजानायाव, गासैबो बिग्रायारि नाजानायाव थांनाय 5 बोसोराव जे जोंनि बिटिआर ओनसोलाव जे गोजोन थासारि फैदों,
बेनिखायनो गोजोन थासारिखौ अराय हास्थायो रायजोफ्रा हास्थायो आरो गोजोन थासारि लाबोग्रा जाय हान्जाया गुबुन गुबुन दा बिटिआरआव 26टा माहारिफोर दं बे माहारिनि गेजेराव खौसे अनलायनायनि गेजेरजों जाय दोलोआ दिनै बेखौ खालामनो सक्षम जादों आरो बे दोलोखौनो आरोबाव जोङो गोहोआव लाबोनो थाखाय आं खावलायगोन धोनस्रि समष्टिखौ मानसिफोरखौ आं बेखौनो देरहाहोनो थाखाय दा बुंनो थाङोबा बे खेत्रआव आं ओरैबायदि सानो मोनसे राजखान्थि दोलोखौ एफा गोबाव दैदेननायाव हयथ' एक्सटार्नेल इन्टारनेल गोबांजोंबो हयथ' मदद थानो हागौ खारन बे मदद लालायनाया राजनितिनि मोनसे पलिसि जाबाय राजनिति लिडारनि पलिसि हा फानदोंना ना इन्डियायाव गुबुन गुबुन नेसनेल पलिटिकेल पार्टि दं बेखौनो बुंनो नागिरगासिनो दं इन्डियानाव गोबां गोबां पावारफुल आरो बिराद धोनि धोनि राजखान्थि हान्जा दं हयथ' बेनिफ्राय अननायबो मोननो हागौ बा नङाब्ला गमामायैनो गाव जिहेतु सासे बिग्रायारि जानानै बियो सुक्ति खालामदों बे सुक्ति खालामनानै हयथ' बे डिसिसनखौबो लानो हागौ जे जिहेतु आंनि अस्तित्वआ एबार लाखिथारनांगोन बेनिखायनो आं नांगौबा गावनि सम्पतिखौबो फाननानै आं बेखौ एबार आंनि रैखाथि खालामनांगोन होनना बिदि साननोबो हागौ रायजोफोरा सावरायदों आरो बिथाङा हेलिकप्टाराव थाव सोनानै बाहायस्लायस्लाय रायजो राजानि डेभेलपमेन्टखौ मावोब्ला मोजां दा बेथ' रायजोफ्रा बेखौनो सानो रायजोफ्राथ' बेखौनो सानो हेलिकप्टारजों बिरथिंस्लायस्लाय माने रायजो राजानो बेखौ डाइरेक्ट डेभेलपमेन्टफ्राव बहाबा दालां गोबाय बहाबा लामा गाज्रि बहाबा स्कुलफोर दं बायखोन्दा जिखोन्दा गान बर' गामिया नायथावा सोरबा ओरैबायदि बन फानना जाग्रा दिनैसिमबो दं दिनैसिम जोङो 22 बोसोर जाबाय 22 बोसोर थांनायावबो जोंनि बर' गामियाव सोरबाफोर दाबो हाजिरा मावना जाग्रा दं बेफोरखौ नायसननानै जाहाथे बे बिथांमोननो जुदि बे अनसुंथाइखौ होयोबा हयथ' फरायनायाव सोलोंथायाव जुदि बाहायोबा हयथ' बेनिफ्राय साबसिन जागौ होननानै आं सानो टपिकेला बेसेबां मानसि लानो देरहागोन खाथा दिनैनि दिनावथ' माने सिंगल मेजरिटि मोननायाव दङ जि मेजरिटिखौ लायोबा हारसिङैनो खुंथाय गोहोआव फैनो हायो जुदि थिग थागैनो थायोबा बेखिनिखौ आसा खालामनो हायो गहपुरनिफ्रायथ' गिबि खेब हिसाबै गहपुरा दिनै गावनि साननाय हास्थायनाय नेवसिजानाय आरो दुखु मोननाय गाख्रेबजानाय बेखौ नायनानै दिनै गोजोन मोनसे जोङो बजबना लाजानाय बायदि मोननायखाय बिटिआरजों दा बे दोलोखौनो जाय माने जोंखौ बे बेबस्थाखौ खालामनो हाबाय बिनोनो भट होनो थाखाय बांसिनानो साननानै दङ